नोंथांमोना सोरखौबा हुमखि होनाय, सोरखौबा बुनो नागिरनाय, सोरखौबा दादागिरि स्टाइलाव दम होनाय, बे खिन्थु सोलिनाय नङा। हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों। बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। फाग्ला फाग्ला बुङोरानलाय। आथिखालावहाय सबसे लेट भिडिअ फैयो होनोब्ला आंनि चेनेलावनो फैयो रायजोफोर। ओमफ्राय माखासे प्रपार रिपर्टफोरखौबो मोननो हायो। दा जेखियानो जादोला रायजोफोर, दिनैहाय राजनितिखौ लानानैहाय गावजों गाव दाङाबाजि आरो गावजों गाव हुमखि होलायनाय, बिनि बागै आङो बे भिडिअखौ स्पेसियेल लानानै फैदों। माखासे भिडिअ फुटेजफोरबो आङो होनो थांगासिनो दङ। ओमफ्राय बिनि सिगां सिगां सुंद'यैब्लाबो आङो नोंथांनो माखासे बाथ्राखौ शेयार खालामग्रोनो सानदों। बे बाथ्राया बुंनो थाङोबा इम्परटेन्टबो। नैबे बिटिसि बिसायख'थि जानायनि सिगां माखासे गोबां काहानिफोर जानो थांगासिनो दङ। आङो जाबायदि नोजोरजोंहाय नुहुरदों, माखासे जायगाफोरावहाय गोबां दावराव दावसि, सोरनिबा मेगनाव मोदै, बेफोरबायदि जानायनि मोनसे सम्भाबना दं आरोखि माखासे गोबां जायगाफोरावनो। आरो गोबां न'खरफोरा माने माखासे दुखु सैनांनाय समफोराबो सफैनो हागौ आरोखि। निस्सय बेफोरो सिलिङोब्ला मोजां आरो गोजोन सान्थिया जोंनि गेजेराव फैगोन। आरो सान्थि फैबाय होननानै जुदि बेबायदिनो जोंनियावहाय मोनसेनि उनाव मोनसे जेंनाफोर बा मेगनाव मोदै गनाय बा सोरखौबा बुनानै थांनाय, सोरखौबा नासयलांनाय, बेफोरबायदि जायोब्ला माने सोंखारि जाथावबो जायो, बुंजाथावबो जायो। सरकाराथ' लिगेलै मावनो थांब्लाबो, सरकारा जुदि मावोब्ला पाब्लिकनि थाखाय इलिगेलानो जाखायो। खारन बेवहाय जोंनि मोन्थाय दङ, बेयावनि जोङो थागिबि, बेयावनिनो जोङो जोनोमगिरि होननानै जोङो माने माखासे गोबांथार पइन्टफोर सोनाय बा इमसनेल माखासे बाथ्राफोरजों बा इमसनेल माखासे एक्सप्रेसन देखायनायफोरजोंहाय माने सरखारखौहाय ब्लेम होनाय, बेफोरखौ जोङो नुनो मोनो। दा बेफोरबायदि समफोरा जानो थांगासिनो दङ, बारा गोबाव समबो नांनाय नङा। जेब्ला निउस मिडियाफोरावहाय मेगनाव मोदै बोहैनाय नुयो, अब्ला नोंथांमोना सानदो बेनो होननानै। रायजोफोर, जोंनियावहाय दावराव दावसि, पार्सनेलि एटाक खालामलायनाय, बेफोरबायदि माखासे गोबांथार बाथ्रा ओंखारलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेफोरबायदिजोंहाय पाब्लिकनि गेजेरावहाय गाव गावखौहाय मा फोरमायनो सानदों, जोङो बेखौ जेबो मोनथिला। दाख्लैनिफ्राय बिक्रम दैमारि बिथां आरो सासे एडभकेट बिथां टारजोन नार्जारि ना माबामोन टाइटेला, टारजोन बिथां आरो सासे ब्रादार बिथां, बिथांनि नामखौबो आं गोसोआव गैया। जिखुनु जा सासे ब्रादारा दम होनाय बाथ्राफोर बुंनाय जोङो खोनानो मोन्दों। होसोगोन माने जुदि मुसलपुराव फैनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंफैयोब्ला ना तामुलपुरमोनलाय, तामुलपुरसोना, बेफोरबायदि बाथ्रा बुंफैयोब्ला होसोनाय जागोन बेफोरबायदि। आरो एडभकेट बिथाङाबो बिक्रम दैमारि बिथांजोंहाय नुफाबावोब्ला जोङो बेखौबो होसोनाय जागोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोन्दों। दा बेखौनो रिप्लाइ होफिनदों बिथां एडभकेटआ। आरो बे एडभकेटआ रिप्लाइ होनायनि सायावहाय आरो बै जाय बेक्तिया दम होग्रोदों, बे ब्रादारा आरोबाव फिन मिडियानि गेजेरावहाय फैनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय जोंनि पाब्लिकनि बिजिरनायाव बा पाब्लिकनि नुनायावहाय बेफोर गासैखौबो जोङो इलिगेल जोङो नुहुरदों। माने बेफोरबायदि गावजों गाव हुमखि होलायनाय मालायनाय, बेखौहाय जोङो हास्थाया आरो लुबैयाबो। अप'जिसना ओरैबायदि, रुलिं गभर्नमेन्टआ मा मावदों आरो रुलिं गभर्नमेन्टनिया बबेयाव भुल जालांदों, बेखौहाय नागिरबायानो थाखागोन। आरो बे नागिरनायानो बिथांमोननि खामानि। आरो बे नागिरनानै सोंखारिनायानो मोनसे आसि थुनानै होनाय राजनितियावहाय। आरो आसि थुनानै होनाय लगे लगे सरकाराबो बेयाव बिनि थाखाय माबा मोनसे सिन्था धारा खालामनो गोनां जायो। बेनिखायनो नैबेफोरबायदि राजनितिनि ब्लेम होलायनायाव बुदलायनायसिम बा होसोलायनायसिम थांनायनिफ्राय थाङियानो गाहाम। आरो होसोलायनायाथ' बुजिस्लाबलायियाव माखासे समफोरावहाय जाया नङा जाखायो। दा रायजोफोर, नोंथांमोना नैबे ब्रादारनि बुंनायावहाय मा सानो, कमेन्टआव फैनानै फोरमायहरोब्लानो जाबाय। आङो फारि फारियै बिथां जाय बेक्तिया बै समावहाय सिगाङावहाय आवाज होग्रोदोंमोन, बिनिखौनो आङो नोंथांमोननो खोनासंहोनो सानबाय। आं दिनै नै जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरो जे आंनि जिखिनि मैया दाख्लै माने मैया आं जिबायदि प्रब्लेमाव गोलैनानै आङो सासे उखिल आरो सासे बिक्रम दैमारिखौ बुंफ्लांदों, बे बुंफ्लांनायनि जाहोनानो जाहैबाय मा। जेनेबा बिथांमोना जेसे सैथोनि मानसि, बिथांखौ आं मिथिखायो, माने गासै रायजोआबो मिथिखायो। बिथांखौ आङो दा गुरै खावलायनो सानोदि बिथाङा बेसे मिथियो, बेसे जाथिखौ लाखिनो सानो। बिथाङा जेमान खोथा बुङा मानो, बिथांनि खोथाया मोनसेबो रज'वाखै मैयानि दिनाव होननाया। मानो होनबा बिथांखौ जोङो खोनानो मोनदों, बिथां टारजान बर' आदा बिथाङा माने गान्जा सोबो, हदाय मन्दिर मैना फुख्रि थालाय, बहाबा मुसलपुर मन्दिराव थालाय। आरो रायजो राजाफोर, बड'लेण्ड बुब्लिनि गासै रायजो राजाफोरा, नायगिरिफोरा जुदि मिथियाब्ला बिथांनि थैखौ बा ब्लाडखौ टेस्ट खालाम, बिथांखौ नों गान्जा फाग्ला होननानै मिथिखागोन। आं दिनै जिबायदि थांखि लानानै फैदों, आं रायजोखौ लानानैसो फैदों। आंबो सासे रायजो लानानैसो फैनाय मानसि। बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान दैमारि, टारजान बर' ना दैमारि, आं बिथांखौ बुंनो थांलायला। बिथाङा दिनै नुथारनाय, आं देख देख नुथारनाय, बिथाङा गान्जा फाग्ला खासे। मेइनलि खोथायानो गान्जा फाग्ला। बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस। बेयो मोनसेबो खोथा नङा, बेनि खोथाया मोनसेबो जायाखै। बिथाङा मिनिंलेस, बिथाङा गान्जा फाग्ला, बिथाङा उखिल टारजान, बिथाङा गान्जा फाग्ला। मुसलपुर समस्याव जुदि डेभेलप खालामनो लादोबा, मुसलपुर समस्याव जुदि इयुन जोलैखौ जुदि मोजां खालामदोंब्ला, निजे खासे उखिल जानानै बिथाङा मानो गान्जा सोबो, मानो गान्जा सोबो? दाखौ टारजान बर'खौ आं खोथा होदों। बिथाङा जिबायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों, बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। गासै बड'लेण्ड बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों। बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै। बिथाङा सासे उखिल जानानै बिथाङा मानो आंखौ बुथारगोन बुंखो? आंथ' बिथांखौ नुब्ला, लामायाव नुब्ला आं होसोगोन होनना बुंदोंमोन, खिन्थु होसोगोन होनबाबो आं बिथांखौ बुथारगोन होनाखै। बिथाङा मानो निजिनो बुंना लादो? बिथाङा मानो गिदो? बायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों, बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। गासै बड'लेण्ड बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों। बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै। बायदि खोथा बुंदों, बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस। बेयो मोनसेबो खोथा नङा, बेनि खोथाया मोनसेबो जायाखै। बिथाङा मिनिंलेस, बिथाङा गान्जा फाग्ला, बिथाङा उखिल टारजान, बिथाङा गान्जा फाग्ला। आं दिनै नै जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरो जे आंनि जिखिनि मैया दाख्लै, माने मैया आं जिबायदि प्रब्लेमाव गोलैनानै आङो सासे उखिल आरो सासे बिक्रम दैमारिखौ बुंफ्लांदों, बे बुंफ्लांनायनि जाहोनानो जाहैबाय मा, जेनेबा बिथांमोना जेसे सैथोनि मानसि, बिथांखौ आं मिथिखायो, माने गासै रायजोआबो मिथिखायो। बिथांखौ आङो दा गुरै खावलायनो सानोदि बिथाङा बेसे मिथियो, बेसे जाथिखौ लाखिनो सानो। बिथाङा जेमान खोथा बुङा मानो, बिथांनि खोथाया मोनसेबो रज'वाखै मैयानि दिनाव होननाया। मानो होनबा बिथांखौ जोङो खोनानो मोनदों, बिथां टारजान बर' आदा बिथाङा माने गान्जा सोबो, हदाय मन्दिर मैना फुख्रि थालाय, बहाबा मुसलपुर मन्दिराव थालाय। आरो रायजो राजाफोर, बड'लेण्ड बुब्लिनि गासै रायजो राजाफोरा, नायगिरिफोरा जुदि मिथियाब्ला बिथांनि थैखौ बा ब्लाडखौ टेस्ट खालाम, बिथांखौ नों गान्जा फाग्ला होननानै मिथिखागोन। आं दिनै जिबायदि थांखि लानानै फैदों, आं रायजोखौ लानानैसो फैदों। आंबो सासे रायजो लानानैसो फैनाय मानसि। बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान दैमारि, टारजान बर' ना दैमारि, आं बिथांखौ बुंनो थांलायला। बिथाङा दिनै नुथारनाय, आं देख देख नुथारनाय, बिथाङा गान्जा फाग्ला खासे। मेइनलि खोथायानो गान्जा फाग्ला। बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस। बेयो मोनसेबो खोथा नङा, बेनि खोथाया मोनसेबो जायाखै। बिथाङा मिनिंलेस, बिथाङा गान्जा फाग्ला, बिथाङा उखिल टारजान, बिथाङा गान्जा फाग्ला। मुसलपुर समस्याव जुदि डेभेलप खालामनो लादोबा, मुसलपुर समस्याव जुदि इयुन जोलैखौ जुदि मोजां खालामदोंब्ला, निजे खासे उखिल जानानै बिथाङा मानो गान्जा सोबो, मानो गान्जा सोबो? दाखौ टारजान बर'खौ आं खोथा होदों। बिथाङा जिबायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों, बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। गासै बड'लेण्ड बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों। बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै। बिथाङा सासे उखिल जानानै बिथाङा मानो आंखौ बुथारगोन बुंखो? आंथ' बिथांखौ नुब्ला, लामायाव नुब्ला आं होसोगोन होनना बुंदोंमोन, खिन्थु होसोगोन होनबाबो आं बिथांखौ बुथारगोन होनाखै। बिथाङा मानो निजिनो बुंना लादो? बिथाङा मानो गिदो? बायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों, बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। गासै बड'लेण्ड बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों। बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै। बायदि खोथा बुंदों, बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस। बेयो मोनसेबो खोथा नङा। बेनि खोथाया मोनसेबो जायाखै। बिथाङा मिनिंलेस, बिथाङा गान्जा फाग्ला, बिथाङा उखिल थारजान, बिथाङा गान्जा फाग्ला। आं दिनै नै जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरो जे आंनि जिखिनि मैया दाख्लै माने मैया आं जिबायदि प्रब्लेमाव गोलैनानै आङो सासे उखिल आरो सासे बिक्रम दैमारिखौ बुंफ्लांदों। बे बुंफ्लांनायनि जाहोनानो जाहैबाय मा, जेनेबा बिथांमोना जेसे सैथोनि मानसै, बिथांखौ आं मिथिखायो, माने गासै रायजोआबो मिथिखायो। बिथांखौ आङो दा गुरै खावलायनो सानोदि बिथाङा बेसे मिथियो, बेसे जाथिखौ लाखिनो सानो। बिथाङा जेमान खोथा बुङा मानो, बिथांनि खोथाया मोनसेबो रज'वाखै मैयानि दिनाव होननाया। मानो होनबा बिथांखौ जोङो खोनानो मोनदों, बिथां टारजान बर' आदा बिथाङा माने गान्जा सोबो, हदाय मन्दिर मैना फुख्रि थालाय, बहाबा मुसलपुर मन्दिराव थालाय। आरो रायजो राजाफोर, बड'लेण्ड बुब्लिनि गासै रायजो राजाफोरा, नायगिरिफोरा जुदि मिथियाब्ला बिथांनि थैखौ बा ब्लाडखौ टेस्ट खालाम, बिथांखौ नों गान्जा फाग्ला होननानै मिथिखागोन। आं दिनै जिबायदि थांखि लानानै फैदों, आं रायजोखौ लानानैसो फैदों। आंबो सासे रायजो लानानैसो फैनाय मानसि। बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान दैमारि, टारजान बर' ना दैमारि, आं बिथांखौ बुंनो थांलायला। बिथाङा दिनै नुथारनाय, आं देखदों नुथारनाय, बिथाङा गान्जा फाग्ला सासे। मेइनलि खोथायानो गान्जा फाग्ला। बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस। बेयो मोनसेबो खोथा नङा। बेनि खोथाया मोनसेबो जायाखै। बिथाङा मिनिंलेस, बिथाङा गान्जा फाग्ला, बिथाङा उखिल टारजान, बिथाङा गान्जा फाग्ला। मुसलपुर समस्याव जुदि डेभेलप खालामनो लादोबा, मुसलपुर समस्याव जुदि इयुन जोलैखौ जुदि मोजां खालामदोंब्ला, निजे सासे उखिल जानानै बिथाङा मानो गान्जा सोबो, मानो गान्जा सोबो? दाखौ टारजान बर'खौ आं खोथा होदों। बिथाङा जिबायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों, बिथांखौ आं हुमखि होथाराखै, बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै। गासै बड'लेण्ड बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों। बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै। बिथाङा सासे उखिल जानानै बिथाङा मानो आंखौ बुथारगोन बुंखो? आंथ' बिथांखौ नुब्ला, लामायाव नुब्ला आं होसोगोन होनना बुंदोंमोन, खिन्थु होसोगोन होनबाबो आं बिथांखौ बुथारगोन होनाखै। बिथाङा मानो निजिनो बुंना लादो?